जों जावनानै गथ'खौ लांनो नागिरदोंमोन बे गथ'आ भाग्यबाजा मैया हराव गथ'आ बेयाव न'खराव गैयामोन मिथिला आरोना सिखावबाथ' इयो फैसा दंमोन फैसाफोरखौबो लांगौमोन नाथाय इयो फैसाबो लाङाखै मबाइल गंनै दोङो मबाइलखौबो लाङाखै जों खानैया उन्दुना दोङो थदानो गैया माने जोंखौ उन्दुनायनि निसा फैबाय आरो लोगोफोर नायदो गामिनि मानसिफोरबो दङ जोबोर गिथावना लोगोफोर साबधानै था गासैबो हेल' लोगोफोर खुलुमबाय बयखौबो नै लोगोफोर नोंसोरखौ आं सेथ्लानिफ्रायनो बरायहरनाय जाबाय मानोना बोथोरा दिनै बोरैबा सान्दुं दुंहा अखा हायां जागासिनो दं आरो अखायाव खारनो मोनसे न'खराव माने सिखाव हाबदों आरो सिंगि जावनानै माने गोदो गोदाय जों जेब्ला उन्दैमोनहाय खोनाबायना लोगोफोर बे टाइमाव माने सिंगि जावनाय होनो ना माने हा न'नि ओरै हाखौ जावनानै सिंखि हाबना खानसि खुरै बेफोरबायदिनो गोदोनिया इदिसो लाङोमोन आरो ओमफ्राय बेफोरबायदिनो फैसा थाखा मोनोबा फैसाखौ लांनोसै ओमफ्राय खानसि गुरै मोनोबा गाहाम खानसिफोरखौ लांनोसै बिदि सिखाव हाबोमोन आरो गोदोयो बेफोरबायदि दंमोन जोङो जेब्ला उन्दैमोन आबैमोना खोन्थायोमोन आरो बिदि हाबोमोन जोंनि गामियावबो हाबदोंमोन आरो बेफोरबायदि जाबाय थायोमोन आरो ओमफ्राय दा आरो खोनालायबाय आरो बि न'खराव जानाय जाथाया जादों बागानपारा गेरुवा बान्दो गुरियाव जादों आरो बेफोर बिराद गिथावना जाथारबायहाय सिखाव सोरबा सिखावफोरा फैसा थाखा सना बाना लाङो बिदिनो फैसा थाखा मोनाबा मानसिखौबो सिथारना गालाङो बिदिनो बिराद नानानथा सिखाव फैबाय थायो मानसिनि गेजेराव सोरबा मानसि सिखाव फोथैनाय बिसानि न'आव गथ' उन्दैबो दं आरो बिसानिखौ जानो हागौ गथ'खौनो खावनो फैदोंमोन खोमा नङा होमबा लोगोफोर बिसानाव मबाइल सबाइलबो दंमोननो आरो ओरैनो बुस्थु बानिबो दङ लबला माने बेफोरखौ लाङाखै माने गथ' दंमोन आरो बिखौनो लांनो फैदों होननानै बिसा फोरमायदों आरो ओमफ्राय बिसानि न'आव दा पुलिसफोरबो फैदों आरो नोंथांमोनाबो आंजों लोगोसे नायदो होमबा लोगोफोर मा बुंखो बिसोर न'नि बिगोमाया नै नायदो लोगोफोर बोरै जावथारदों आरो नै एक्सिडेन्ट बाय नै न'नि मालिकआ बुंगासिनो दं ओमफ्राय नै इखिजा बाहेर खैजानिफ्राय इखिजा बिसोर मोनथाम जावदों नै पुलिसफोराबो फैदों आरो ओमफ्राय गामिनि मानसिफोरबो दङ ओमफ्राय लिंहरबाय बिराद गिथावना जाथारबायहाय लोगोफोर मा जाथाय जाबाय थायो नङा जाथाय जानायखौ जोङो आं बुजि हाया मिथिया मोनदांस्लाबासै नाथाय आङो हरनि 12टालासे आङो मबाइल नायबाय थादोंमोन मबाइल सालायबाय थादोंमोन थिग मबाइल नायखांनायनि उनाव आङो बाहेरायाव ओंखारनानै बाहेरायाव थांनानै दरजाखौ आङो माबा फांना दोननानै उन्दुदोंमोन बेनि उनाव आङो एख' बेयाव हमदांनो हायासै माबायदि जाखो आच्छा नोंथांनि मिसेसाबो हमनो हादोंमोन नामा बेफोरबायदि जानाय जाथायनि सायाव माबाफोर मोनथिदोंमोन नामा नोंथांमोना आङो सानदों दा गथ'खौ दाख्लि लाना फैदो सुक्रुबारखालि लाना फैदो सुक्रुबार लाबोनानै रबिबारनि बेलासे मैयायो दोननो थांनानै इनि हरावनो जाबाय दिनै हराव जानो थाङोबा दाथ' मावजि गाबबाबोथ' बाहायबाबो मावजि खुसिबाबो बाहाय खोनाखायो खोनायोबा मानो होनबा जोङो फेनबो सलायदो रुमथाम नालाय दं न'आ रुमथामाव रुमसे गेजेराव रुमाव उन्दुबाय उन्दुनानै दा इखौ जावनाय लोगो लोगोथ' बाहायबाबोथ' खस्थ' दंमोन ओमफ्राय दा जों सानो आरोना इयो इमान दिन थाबाय थानानै हौवाया आंनिया बाहेराव थायो 2.5 बोसोर जाबाय एसे बिमा फिसा थायो जोङो एख'आनो जाया ओमफ्राय दासो माने होमबाना आं सुक्रुबारै फैबाय आंनि फिसालाया सुक्रुबारै फैनानै दानाबा इयो दा दिनैनि हराव खामानि मावबाय माया मावखौ मिथिला आरोना सिखावबाथ' इयो फैसा दंमोन फैसाफोरखौबो लांगौमोन नाथाय इयो फैसाबो लाङाखै मबाइल गंनै दोङो मबाइलखौबो लाङाखै जों खानैया उन्दुना दोङो थदानो गैया माने जोंखौ उन्दुनायनि निसा होजोबना दोनदों जाथाया हरनि खैथासो जाखोमोन आंनि कन्टेक्टआव 1:30 नङाबा 2:00 गोदो उन्दुलांदोंमोन नोंसोर ना नोंसोर निसा होनाय बायदि जादों निसा होनाय बायदि जोंहानि बिहावा फिसालाखौ फोजाफैदो बाबा नोङो मानो थ' मिथियाखै ओरैनानै मानो जाजोबलांखो इयो सियालसो हाबदो ना मासो हाबदो ओरैना मोनसे कन्टेक्ट जाबाय ओमफ्राय माने दरजाखै नायफैनो फैयाखै बेखौ साननानै माने सियाल हाबदो सानबाय ओमफ्य दा दरजायाबो खुलिजोबनानै माने जोंखौ माबाबाय इ फिसालाखौ फोजाबाय फोजानानै ओमफ्राय फिसालाया बोरैबा दुफुंनो सिखारबाय सिखारनानै खर' गिदिंबाय दैहाबो ओरैनोबाथ' उथिनाया खर' गिदिङा दा ओमफ्राय आंखौबो ओरैबायदि फोजाबायबो आंखौ थदानो गैया थद गैयाबा नायब्ला गथाय आगान गोजा न' बिथोरालागै थांनानै नायहैजोबदों मोनबैसेनि आगान दं ओरैनो साबैसेनि आगान ओरैनो दा मानसिनि थाबायनाय एथ' गाथासिनखै उब्लिबोनाय ना उब्लिबोनाय बा खर'फ्राव बबेबा मोदोमफ्राव नांदोंमोन खोमा हा फिथर गथाय माबानाय गोजा ओमफ्राय गथ'आ फिसालाना फिसाजोमोन फिसालामोन हस्टेलाव दोनहैबायमोन हस्टेलाव नबस्थियाव फरायो आरोना बाथौ आश्रम
इनिफ्राय नोंथांमोना सोरखौबाफोर सन्देह खालामदों ना साखनद्रा होनना सानदों ना जोंथ' दा साखनद्रा होनना सानदों गथ'नि थाखाय फैदोंमोन गथ'नि थाखाय फैदोंमोन न गथ'नि थाखायनो फैखादों जोंखौ माया मोनसे खालामनांगौमोन जोंखौ खानैखौबो हौवा हिनजावखौबो माबा मोनसे खालामगौमोन माबा मोनसेबाबोथ' जोंखौथ' निसा खालामलांनानै गथ'खौ मोनिखाय माने दरजा फुजा खुलिजोबनानै ओंखारलांबाय आरो बिसोर साबैसेमोन जों मिथिया आरो बेलेगावसो खोनादोंमोन दा माने जोंहानि न'आवनो जाबाय जोंहानि न'आवनो जादों माने बेनो सानो जोङो दा घटनाया जादों फिसालाया थानायबा बायसान्स मा जागौमोन बेखौ सानो आरोना जोङो जाहाथे माबा मानसिफ्राबो रायजोफ्राबो साबधान जाथों जोंहानि न'खराव दा जाबाय रायजोफोराबो हुसियार था जोंहानि न'खराव दा जिबायदि जालांदों हाखरखौ जावनानै हाबलांदो मानसिया थांनानै ओमफ्राय मा होनो गथ' फिसा होनना बुंबाय मा थांसैलै ओरै होनना बुंबाय ओमफ्राय थांबा ओमफ्राय जोङो होनना बुंबाय आरो दे थाङोबालाय थांनो हागोन दे नोंनि गोसो ओरै होननानै बुंनायखाय ओमफ्राय माबाबाय आरो दोनैबाय हराव बिथिं सकन्द्रा ना माया जावदोंमोन फैसा दोङो फैसाफोरखौबो लाङाखै नै बिथांनिनो न'आव दंमोन मबाइलफोरखौबो लाङाखै गंनैखौबो जेने तेने गथ' गैयिनि थाखाय बासिबाय माबा मुलि गथ'आ जुदि थानायमोनबा मा जागौमोन देनाय मायाव मोनगौमोन जोङो नै दिनै हराव बिथांनि न'खरावनो जादों नै बेजों जावनानै गथ'खौ लांनो नागिरदोंमोन बे गथ'आ फायग'बा मैया हराव गथ'आ बेयाव न'खराव गैयामोन बिसोरखौ माबा निसा सारना होदोंनो फैसाबो दंमोन मबाइलबो दंमोन जेबो बुस्थु लाङाखै बे जानो हागौ हयथ' सकन्द्रा जानो हागौ हयथ' मानसि खावनाय माबा मोनसे जाथाय जानो हागौ बिथाङानोमोन गिरुवा बागानपारा गिरुवा बान्दुगुरि गामियाव जादों बेयाव मिया हराव हरनि खैथासो जानाय बिथांनि मुङा गपि बर' दिनै भाग्य मोजां जिहेतु बेबायदि जानाङा बयबो सांग्रां था गासिबो बर' गामिफोरावबो नोजोर हो नै बिथिंनो जादों बे न'खरथि गब्लंथि फायदो ओंखारबोदों मानसिया नोंसोर तत मोनाखैमोन ना मोनदों सारे बार'तालासे दङमोन आं बाबायासो फोजाफैबाय थादों नोंसोर खबर मोननाय नोंसोर खबर मोनना मोनदिया जों न'खरनि मानसि ना बे न'खर न' सिङालागै हाबदों बिसोर हस्टेलाव बबे नबस्थि हस्टेलाव दोननानै बासिबाय आरो लाखि बे गिरुवायाव जादों गिरुवा बागानपारा गिरुवा बाक्सा डिस्ट्रिक्टआव जादों दरजाया मा जानाय दरजा खुला खर' गिदिंना गोलैदोंमोन आं नोंनियाव खर' गिदिंना गोलैदों फार्स्ट लोगोफोरनो बाटार होनानै ब्रेडखौ गुदुं खालामबाय आङो ओमफ्राय आटा नाबो नायदों अलपमान फिसालाना टाइम जासिगोनानो ओमफ्राय साहा खांबाय ओंखाम जालांनानै ओमफ्राय लायनानै फैदोंमोन दासो आरो थांफिनबाय जोंहाना माने दैयानो मैया थिखांदोंमोन टेंकियाव थेवबो जि जोम सुनाय मानाय ओमफ्राय आरो खेबनै थिखाङोमोन आरो मैया बावगारदो दैयानो जोबजोबनानै दङ दासो फैदोंमोन ओमफ्राय अलप सलायना होदोंमोन आरो ओमफ्राय आरो थांफिनलायबाय नायनानै दैया खोमसि नै फुंनि लाल साहा ब्रेड साहा पानि लोंनोसै जोंहा ओइ दाउब' मा नागिरबाय दं जुब जुब अखा हादों